बेथ' गोदान बाथ्रा नङा बिथाङा गोसोआव जायखौनो फैयो बेखौनो बेर्थ खालामो बेखौनो बुंलाबायो गाज्रि गाज्रि शब्द बाहायो न'मा जाबां खोथा बुङो बर' भाषायाव बेखौ जुदि फोरमायनांगौब्ला सैमा सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा आं BPFनि भाइस प्रेसिडेन्ट BPF दाग्रा BTC दाग्रा आं माने UPPLआव थांनांगौ जाय UPPLआ BTC एफा मोजां मोनसे पलिटिकेल एन्टिटिखौ दिनै धंस खालामगासिनो दङ बे दलाव आं मानो हाबहैनांगौ बिथाङा जेरैबायदि BPFखौ जोंनि हाग्रामा महिलारिखौ खांख्राइजों रुजुदों दिनै मा बुंनांगौ खांख्राइया रायजो राजाफोरजों जेरैबायदि सम्पर्क लाखिनानै खामानि मावगासिनो दङ रायजो राजाफ्रा बे खांख्राइखौनो बिसास खालामनानै लोब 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 दिनै फैदों माने UPPLनि जि दैनि माथावरि UPPLनि दैनि जि बान्दो बेखौ बे खांख्राइया लासै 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 खुरख'जोबनानै दिनै दैबाना जाजोब्बाय UPPLआ धंस जागासिनो दङ दिनै 1000 जन UPPL आरो BJPनिफ्राय जोंनाव हाबदों UPPLनिफ्रायनो 679 जन दिनै हाबदों बिनि मिनिङा माब्ला दाख्लै आंनि माबायाव समस्तियाव 6 जन हिनजावफ्रा अरुणोदय स्किम मोननायनि आसा खालामनानै थांफ्लादोंसो आंजों रायज्लायनानै थांदों दा बेखौ माबायदि बुंदों बडलेण्ड बुब्लिनि सासे रिपर्टारा माने ओरैबायदि बुंबाय माने जोबसिगोन आरो माने सुर लागुलायनानै बुंबावो जे इन्जुरनि हाया गुगानाय बायदि BPFआ गुगाजोब्बाय दिनै मा बुंनांगौ नै बेखौ UPPLनिफ्राय जे आंनिया 6 जन थांदों 6 जन थांनायावनो जुदि इन्जुरा गुगाजोब्बायब्ला दिनै 600 जन हाबबाय UPPLना बे मा जागोन बेखौ बोरै बबे भाषाजों फोरमायनांगोन आं बेखौनो बुंगोन जे UPPLनि बान्दोआ बायग्लुंबाय बिसोरनि माथावरिया बायग्लिजोब्बाय UPPLआ लेथेर फेथेर जाबाय बिथाङा मानि थाखाय बुंदों होननानै सानो नोंथाङा बे बाथ्राखौ राजनितिनि दैदेनगिरिफोरनि बेखौनो बुंनो नागिरदों बिथांमोनहा माने दुरबल खालामनो नागिरदों BPFखौ दुरबल खालामनो नागिरदों BPFआ बेसेबां शक्तिशालि दाबो UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनहा आरो UPPLखौ बिराद मोजां मोनसोग्रा बिसोरनि थाखाय थाखा लानानै खामानि मावग्रा जाहा माखासे मा होनो रिपर्टार बिथांमोनहा बे खोथाखौनो बुजिया राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गावजों गाव सोंखायलायनाया आथिखालाव बांबोबाय थानायजों एसे सोमोन्दो होलायनाय सनमान होलायनाय गैलाङि जादों बिसोर जेस्थ' सासे पलिटिसियान हिसाबै मा फोरमायनो दा बेखौनो आङो बुंदों जे खुगायाव जायानो फैयो बेखौ बुंनो नाङा जोङो साफा साफा हारिनि बा देशनि दैदेनगिरि नोङो जि खोथा बुंगोन बे खोथाखौ नोंनि जनसाधारना खोनागासिनो दङ नोंनि खुगायानो जुदि लोबोरब्ला रायजो राजाफ्राबो बेबायदिनो लोबोर जालांगोन माने सिप खोथा बुंग्रा जागोन सिप खामानि मावग्रा जागोन बेखायनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा गावनि बे इमोसनखौ हमथानानै मोनसे भद्र भाषाजों भद्र समस्याफोरनि समाधाननि भद्र भाषाजों बेखौ फोरमायलायनांगौ बयखौबो रेसपेक्ट होलायनांगौ थांनाय बावैसो सान सिगां चिरां दुवारावनो ओरैबायदि दंफां दाननायखौ लानानै मोनसे गुलुं गुजुं थासारि सोमजिबाय एसे बे ओनसोलनि सासे प्रतिनिधि हिसाबै मावफैयो आं प्रथम खावलायगोन बडलेण्ड रादाब बडलेण्ड बुब्लि आरो जेसेबां दं जोंहा क'क्राझाराव नोंथांमोन रिपर्टारफोर बे जायगायाव मानो थाङाखै मा जादों बेखौ रिपर्टिं खालाम होनब्लासो ना नोंथांमोननि बे रिपर्टारफोरनि खामानिया नंमारगौ मावमारो होननानै जों बुजिगोन आं जेबो मिन्थिया गावसिनि गेजेराव सोरबाया हमदों सोरबाया हमजादों बुलायलायदों नांलायलायदों दा बेखौ आंखौसो दाय होबाय आंसो जेन' गावसिनि मानसिखौनो हमनो होदों बयबो मिन्थिगौ जे आंनि दिनाव आंबोथ' 15 बोसोर फरेस्टखौ सालायदों नोंथांमोना नुदोंमोन नामा आंनि दिनाव जे दंफांनि मिल नों दिनै CITनि बिराद गिदिर मोनसे सन्मानजनक BTCनि बयनिफ्रायबो देरसिन इनस्टिटिउट CIT बे CITनि दरखं मोखाङाव जोङो मोजां मोजां बुस्थु देखायनो हानांगौमोन हाग्रा धंस खालामग्रा दंफां मिलसो बानायदों बिथांमोना बे CITनि आरोबाव खाथियावनो गोदोनि गौरां रेन्जनि खाथियावनो आरो दंफां मिल बानायदों
आंनि समस्थियाव चिराङाव जि मोनथिदों 19 ना 29टा दंफां मिल दङ बे दंफां मिलाव आदारखौ मागोन बबेहाय मोनगोन गतिके हाग्राया जोबगोन बेनो फोरमान गतिके आं खावलायो नोंथांमोनखौ जे गावजों गाव सोरबा आं बुंनायखौ दामना होनानै सोरखौबा रागा जोंहोनाय आरो बेखौ रागा फोजोंनानै बिनिफ्राय आरोबाव माबा मोनसे बुंनाय आसा खालामनाय बिदि नङाब्लानो जाथि दानाय आरो बे देशनि सम्पदखौ रैखा खालामनायनि बेलायाव नोंथांमोनहाबो रल ला स्पटआव थांनानै माबायदि हाग्रा जोबमारदों दंफांखौ बोरै दानदों दंफां मिला बहा बहा दं नोंथांमोनहा बेखौ देखाय जार्नालिस्टफ्रा मानो दोनखोमादों दंफां मिलखौ मानो दाबो नोंथांमोनहा फोरमायनानै होआखै मानो फट' खेबना होआखै मानो पाब्लिक खालामनानै होआखै नोंथांमोनहा बावबाय नामा जे रिपर्टार माने वाच द गभर्नमेन्टआ माबा मोनसे भुल मावदोंब्ला बेखौ फोरमायनाय बे सोरबा बुंनायखौ फोरमायनायाल' नङा नोंथांमोनहा गावहानो इन्डिभिजुवेल इनभेस्टिगेसन थानांगोन इनभेस्टिगेसन खालामनांगोन बे दंफां मिल जे दङ होननानै बुंदों आं बुंबाय जे आंनि समस्थियावनो 19टा ना 29टा आं एक्जेक्टलि मिथिया 9खौल' गोसोआव दङ आरो सोरबा बेबायदि बुंदों गतिके बेफोर नंगौना नङा नोंथांमोनहा इन्डिभिजुवेलि थांनानै फोरमायनानै हो रायजो राजाफोरनो